आं नोंखौ दानो लांनो सुइथ' सना। आयु दानो आं थांथ'आ नामा राजा? रानिया दा सांबाय थानाय जादों, बिमा आसे उदिस्लाया मानो? दानि गथ'फोरखौ मा मोनथिनो, गासिबो हौवासा हिनजावसा आखेस जाजोब्बाय। जेबो गिनाय गैला। डान्स थांथ'आ होमबा नों आंखौ उनाव थोगायबालाय। बिदि नङा सना, आं नोंखौ गारनानै थाङा। आलुनि फिसालाखौसो मोजां मोनो। अ दासो बुजिबाय। मा खालामनो बोराय दा? बे जानो हाया। थो माबार सना। नोंगाब्ला नोंनि आइ आफाया जोंखौ बुथारगोन मानसि लाना फैगासिनो। सना जोबोदो मेंबाय, बेसे खारबावनो? दोसे जिरायनोसै। राजा, आंनो जाग्रा मुवा लाना फै, आं उखैबाय। नों बेयाव थाथ' आं नागिरना लायना फैनि। बे थालिर फिथाइया बेसेबां? आंहा थोजासे रांबो गैया। सना बेगफो जाना नुयनो थाथोदो उनाव। माबा मोनसे खालामसै। सोना नों उनाव था। सना बे आवनो दोसे जिरायनोसै नामा? औ सना दे जोबोर मेंबाय।